खुलुमबाय गासैबो बर' रायजो राजानिसिम अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आङो मोनसे गोनांथार बाथ्रा लानानै आं भिडिअखौ दिनै बानायदों ना। आङो थाइबें खेथि खालामदोंमोन एसेबां माने फैसा गारनानै आरोना। दानि बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावहाय बिटिआर सोरखार सालायबाय थादों। एक्स एनडिपि जोहोलाव हिसाबै एक्स एनडिपिफोरखौ गोबां बेबायदिनो खेथि मावना जा आमुग मावना जा मोजां खामानि माव होननानै बिटिआरनि चिफ डिपुटि चिफ गबिन्द प्रमद मोना बुंगासिनो। खिन्थु जोंनि एक्स एनडिपि सेंग्राफ्रा सोरबा अमा आदार होनानैबो अमा फार्म न'आवनो खुलिनानैबो दिनै जागासिनो। नंगौ, अमा आदार होनानैबो जागासिनो बे सैथो। खिन्थु अमा आदारा जेनेबा होसिन होनानै बेंकआव फैसा दोननाय बायदि देरोबा देरबाय अमाया, नङा होमबा? दाम मोनबा मोनबाय, बेराम फैबा ज्रय थैजोब्बाय। बिदिनो जोंनि लोगोफोरा गोबां जालांबाय आरोना। नैबे थाइबें बागानावहाय आङो 1,10,000 गारनानै आङो थाइबें खेथिखौ खालामदोंमोन। नाथाय मा बाथ्राया मैगं गोथां बुस्थु जिखुनु थाइबें बेफोरबायदि बुस्थुआ दोनजाया, लाव फिथाइफोरबायदि नङा नालाय। बेखौ दाम जेसे मोनो बेसेयावनो फाननो गोनां जायो। 2-3 केजियाव जों फाननो गोनां जादों। सम लानानै 40, 30, 60 बिदि जायो। खिन्थु एक्स एनडिपि सेंग्राफ्रा ओरैनो जिरायना थायाखै, मोजां खामानि मावाखै होनना बुंनो नाङा। मोजां खामानि मावनानैनो बयबो जोंनि लोगोफ्राबो जागासिनो आरो आंबो मावगासिनो। बे मोनसे एग्जाम्पल ना। मावाखै होननानै मोजां उदाङै गोदाव सोरावै जेनेबा गोसो गाज्रियैनो थाबाय थादों होनना गोबाङानो दिनै एक्स एनडिपिफोरखौ बुंनो नागिरो। खिन्थु आं बेखायनो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों आरो। बे बिटिआर सुक्ति सोरनि थाखाय जादों? नों आं एक्स एनडिपि केडारफोरनि थाखायसो लिडार दङमोन, नङा होमबा? आरो बर' रायजो राजाफोरनि थाखायसो दिनै एबसु दोङोमोन आरो एबसुनि लिडार दोङोमोन, एनडिपि दोङोमोन, एनडिपिनि लिडारफोर दोङोमोन, नङा होमबा? केडारफोराबो दिनै माबा मोनसे खामानि मावनांगौबा बै समाव केडारफोरासोमोन, नङा होमबा? केडारनि थाखायसो लिडारफोरालाय गोजौ आराम थायो। खिन्थु लिडारफ्रा दिनै जेनेबा गावसोरनि लाबालाब, गावसोरनि उदै, गावसोरनि माबाखौल'सो नायग्रा जाबाय। आरो सोर बर' रायजो राजाया दिनै मा खाबु मोनदोंखाय? दिनै हादानाव थानाय बर' रायजो राजाफोर इसिबां दुखुथिया जों नुबोनाय, जों थाबोनाय बै समाव दिनै जोंनो ओंखाम बाथिसे जाहोबोदों, गोबां बेबायदिनो दुखु खस्थ' लाबोदों, सोरबा बुख्रुबजादों, जिनाहारि खालामजाबोदों। दिनै बेफोरथ' बाद, नङा होमबा? बेफोरखौ दिनै सिनायनायाथ' गोजाननि बाथ्रा। दिनै जायफोर बिटिआर सुक्ति जाजासिम दिनै एनडिपिफोर गोथां दङमोन बिथांमोनखौनो जोंनि दैदेनगिरिफ्रा सिनायनो थानसै, सिनायलिया, नङा होमबा? दिनै जोंनि एनडिपि सेंग्राफ्रा गोदाव सोराव आलाय सिलाय जानानै दङ। दिनै जों गोबां बेबायदिनो मावख्रुबनानैबाबो जों जागासिनो। खिन्थु गुबुनफोरा जोंनिख्रुइ ओरैबायदि अयथासाराव दङ। खिन्थु जोंनि लिडार दैदेनगिरि थानानैनो जोंनि एक्स एनडिपि सेंग्राफ्राबो मानो गोदाव सोराव जानो गोनां जाखो? दिनै बर' रायजो राजाफोर, आं फंसेल' बाथ्रा बुंनो नागिरो। जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा जिर' गोनजासो। नों आं आरो बर' रायजो राजाखौ लानानै बर' रायजो राजानि मुङाव बिथांमोना लिडार जाबाय ना। लिडार जाबाय। नों आंनि थाखायनो दिनै इलेक्सनबो देरहादों। नों आंनि थाखायनो दिनै रायजो राजाया सापर्ट खालामनायखायनो लिडार जानो मोन्दों। खिन्थु लंकायाव थाङोबा माने राबनाबो माने राबन जायो होननाय जायोना। बेबायदिनो माने गोजौ थाखोआव थांग'नायखाय बै गाहाय थाखोनि आरो रायजो राजा बावगारजोब्बाय। बर'आथ' बर', दिनै बर'निया दानख'सो जालांबाय थाखादों। दिनै गुबुन हारिफोरजों माबायदि मोहेर दावहेर नायजायो, नायजाजेनहांबाय दा रायजोफोर। दिनै बर'फ्रा जेबो खाबु मोनाखैमोन। मोनफ्रोमबो बिथिङाव दावहा होनासो दिनै साख्रि बाख्रिबाबो गोबां, दिनै इउनिभारसिटिनि सिटफोरबाबो मोजां फरायनो खाबुखौ मोनबोदों। दिनै सोरबाया आं फरायनानैसो साख्रिखौ मोनखादों होनना बुङोब्ला बे माब्लाबाबो जानो हाया। दिनै मोनसेनि उनाव मोनसे फारि फारि दिनै आन्दलन खालामबोबाय थानासो बर'फ्रा खाबु मोनदों। खिन्थु आं फरायखानानैसो साख्रि मोनदोंलै होनना बिराद दुगा जायो साख्रि मोनग्राफ्रा। दिनै खिन्थु बर'आ मोनफ्रोमबो बिथिङाव सोमावसारनायनि गेजेरजोंसो साख्रि बाख्रिबाबो गोबां बेबायदि खाबुखौ मोनबोदों। दिनै गुवाहाटि इउनिभारसिटिफोराव मोजां बेबायदिनो सिटफोरखौ जोंनि बर'फ्रा मोननो हायामोन, दा दिनै मोननो हादों। दिनै गोबां सोलोंथाइनि बिथिङाव बर'फ्राबो आगबारिदों। खिन्थु खौसे होननायखौ दिनै
बर'फ्रा जानो रोङाखै आरो माब्लाबाबो जानाय नङादां बे हारिया सुनि गोनां हारि होननानैसो जों बुंनो नांगोन जोंबो बर'नि मुङाव दसेबाबो थै जिउ बावबोबाय बावबोदों जों गावथार जायोबा गावथार जागौबायमोन बै समाव खननै खनथाम जेल जाबोबाय दिनै बर' हारिनि मुङाव बिमा बिफाया हा हु फाननानै मोसौ मोसा फानना जोंखौ जेलनिफ्राय बख'बाय दिनै नैबे बिटिआर मोनखांनायनि उनाव बिटिआरनि बर'नि थैनि जिनाहारि जानांनायनि बर'नि जेसेबां गोलोमदै थै बुख्रुब जानायनि फिथाइ बेखौ दायो गुबुन हारियासो मोनजागासिनो बे सैथो बाथ्रा बर' रायजो राजा नोंथांमोना बर' लिडार होनना बुङोब्ला लिडारखौ सायख' आरो लिडारा माबायदि कुइसन एन्सार सोंनाय फिननाय बयहाबो खालामनो थाखाय राइट्स दङ सों दिनै लिडार होननानै जोङो फोथायनानै बिनि सिं जाना थानानै जेबो मुलाम्फा गैया बर'फोर लिडारफोरखौ सायख' आरो लिडारफोरखौ दिनै लिडार होननानै गोजौआव थिखोबाय थाबा जेबो मुलाम्फा गैया लाथिख'सो जालांबाय थादों लाथिख' बर'नि लिडार ओंखारदोंनो होननांबा लिडारफोरखौ नायग्रो मानि बियो मा मावमारगोन दिनै बर'निया लिडारा गोबां जाबाय जेबो मुलाम्फा गैया फिथाइ थायाखै गावजों गाव खौसेबो गैखाया आरो खौसेबो जानो रोंखाया गासिबो गाद्दि लुब्बि गाद्दि नामायनाय बेबायदि आरोना थ' बर' रायजो राजा नोंथांमोना जुदि सानद्रिजों सालिनो नागिरो नोंथांमोना ज' ज' खौसे जानानै ओइ नोंसोर लिडार दा बर'फ्रा ज' रायजो राजायानो ज' जानांगोन ओरै जा खौसे जा लिडार होननानै गनायबाय थानानैल' जाला रायजो राजा नोंथांमोन थ' आं बेखौनो खावलायनो नागिरदों दे जोंनि बर' लाइमोन आरो सेंग्रा सिख्ला गासैबो मोनसे थांखिखौ जों लानांगोन नङाबा इयुन जोलैनि थाखाय इयुन फिसौनि फिसौ गथ'नि गथ' जों डाबल जिर' जालांनायनि दिनै लाथिख' जालांनायनि बेलायावसो बर'फ्रा बबे लामाजों उनाव खारो बेखौ मिथिला आरोना थ' जोंनि बर'नि लिडारफ्रा जायफ्रा राजखान्थियाव दङ दिनै बिथांमोना मा बै समाव बर' हारिनि बाथ्रा बुंग्रामोन दिनै बिसोरबायदियानो दिनै पावाराव सरकाराव थाबाय दिनै मानो दिनै बर'हा खहा जालांबाय थादों आरो गुबुनजों मोहेर दावहेर जाहांबाय नायजानायानो गुबुनानो जोंखौ मोहेर दावहेर नायो दायो बर'हा जेबो गोहोआनो गैला बर'फ्रा हा बायनो होनना बुंब्ला बर'आ हाबो बायनो मोनबावला दायो गुबुन हारिनिखौ थ' बेसेनोसै हाजासे भिडिअखौ शेयार खालामगोन लोगोफोर गोजोन्थों।